पार्टी से बीजेपी ने चैलेंज खाई तुमको थापला चनाई बीजेपी ने चैलेंज खाई थापला चनाई बीजेपी ने चैलेंज खाई थापला चनाई 35 বছর সিপিএম বরসে পুষাওই থাপলা তারিখি মানুকাই ছোট্ট মোটো পার্টি নুকুনো খাইনিয়া চিনি ছোট্ট মোটো पार्टी कुछ नहीं कर पाएगा शुद्ध समय अपेक्षा जो बाड़ाबाड़ी खाएंगे खाजनी बीजेपी बिस्कांग फैनाय सरकार एडीसी हाब्रिया होनो एडीसी बीजेपी ना हाब्रिया 2026 बरनो तंगला नायतुगै मांगला बरंगा नायतुगै मांगला बीजेपी सिमिसे चिनि तिप्रासारंनो मोथाङै मानो दैनि मानो कारेन्टनि मानो बोसानि साख्रिनि मानो डेभलपमेन्ट खाय मानो आबाना खाजानि ताखौ तेबु हुक्स जों बैसकांगो दिनै समाय मा थांनाय जत लिडार समाय मा थांनाय दिनै इलेक्शन रेजाल्टनि दिनै सासिम नगा हाबियानि समाय मा थांनाय जेदिनो इलेक्शन रेजाल्ट नाय आबिर थिंलायनाय अदिनो सेनसिम नगा हाबनाय दिनैनि सिमे जों जारा तिप्रा मता खायनाय कांग्रेस खायनाय सीपीएम खायनाय आरपीएफ खायनाय जतनि नगद थानायजों जतनि नगद थांनाय बीजेपी सिं जतन सोनामनाय पाहारनि जतन नगद थानाय बीजेपी सोनामनाय 2026 28 बिसिमाव 28 ता पास खायै मन्त्रिसभा गठन खालामनाय जों नगद हामनाय केबनो किरिना कक्रै केबनो ताकिरिजे सिनि लगे मोदी जी दंगो सिनि लगे मुख्यमंत्री दंगो किरिना कक्रै छोटो मोटो पार्टी न किरिना कक्रै छोटो मोटो पार्टी न किरिना कक्रै ताकिरिजे ईटनि जवाब पाथरबा मारिनाय ईटनि जवाब पाथरबा मारिनाय प्रतिबाद मा खायनाय प्रतिरोध मा खायनाय दरकार नागाय प्रतिशोध मानानाय दरकार नागाय प्रतिशोध मानानाय बृहत पार्टी बीजेपी नो चैलेंज खायनाय बररक आंनरनो साबधान ना बागै साव साबधान ने समय दंगो साबधान ने अंयाखाय नरनो नायतुगो फुनो मांगला खाजानि ताखुरथाय बुखुकस आंता बिसि कक्सालिया तिप्रासानन मोथांनानि बागै जतनो जों बीजेपी नो मा फायनाय इनडाइरेक्टली तंगै जाखरै रिमा जागा मा दंनाय सान मा जागा तंगै लाबखरै बुफां बोथाय तंमा जागा जों दंनाय बुफां बोथाय खरै जागा तंगै लाबखरै खाजानि ताखुरथाय बुखुकसं तै गुबुननि पार्टी हागाय सिकामु फाय सरामनाय पार्टी से बर सिनि बीजेपी सरामनाय पार्टी से सराबथानि तंगै लाबखरै जेफ्रुपनो बर फुरैसा खालायमानो जेफ्रुपनो फुरैसा खालायमानो आबान माने खाजानि ताखुरथाय बुखुकसं जों बोसकांनि एडीसी निर्वाचन जत पालखायै समाय थाङै दिनैनि सिमि समाय थाङै जों माथाय मैदानाव मानखंनाय जों मखाबला मा खायनाय सिनि उपराव जे एटेक खायनाय न जों केबन फुनै जाखरै कक सागला खाजानि ताखुरथाय बुखुकसं आबायनो बोसकांगो जों बिचारा बीजेपी कर्मी न जदि एटेक खायजागाय जोंबो प्रस्तुत मा दंनाय प्रस्तुत मा दंनाय 35 বছর सीपीएम जेबेबो अत्याचार खायगासिनो न ए सीपीएम रंनो ताबो तिप्रा मथानै बुमुङै थाङै तिप्रा मथाङै तंगै गुन्दागिरि खाय दङ बरनो बयलार खुमाय जा खुगै किमनाय जों बयलार खुमाय जा खुगै किमनाय याकाया
চলবে না বয়লা খুমাইকে খুবই চিমলাইছেন গুন্ডাগিরি চলবে না গুন্ডাগিরি চলিয়া আবক সময় তঙ্ক ভদ্রঙ্গের সময় তঙ্ক যদি না সময় নি বিচঙ্গ যদি কাহাম পারক নিয়ে হাঁকায় বয়লার খুমাইকে খুবই চিমলাইছেন বেলায় বেলায় হামবায়